भूमि सरकारनि बनायजोबो बिथांमोना मेल मिटिं भूमि अधिकार नाथाय दिबो मेल मिटिंफोराव बिथांमोना थगायनानैसो लाबोयो आरो मानो होनबा सेल्फ हेल्प गरु आरो अनाबल बादर जितु बिभाजन घटिसे रायजो राजाखौ लाबोदों भातृगत संघात बिथांमोना मोनैनि एकिताव थाखाय रागा समाज जोंहैफिनदों जोंनो आरो इनफरमेसन हे কথাটো रायजो राजाफ्रा बुंफैफिनदों जोंनि सिगाङाव তেওঁ নিজে কল্পনাই আছিল थांनानै बुंहैदों যেন খবৰ পাওঁ हाबनानै बुंहैदों মই বহু কথা ক'ব লাগিছিল जि जांबाय थांबाय आरो जोङो बिथांमोनजों थांला মই ক'ব होननानै বিচাৰিছো बिथांमोना जोंनि सिगाङाव फोरमायदों बिथांमोना बुंदों जोंखौ बेसेबां थगायनानै নবহৰণীয়া যিটো কথা দিছিল তাৰো প্ৰত্যুত্তৰ এইবাৰ ৰাইজে দিব লাंदों सेल्फ हेल्प ग्रुपआव নবহৰণীয়াত এইবাৰো ৰাইজে দিব আৰু আমি মই ক'ব বিচাৰিছো সময় কম কথাত কথা নাই যায় মই ক'ব বিচাৰিছো যে অসমৰ ভিতৰত যদি বড়ো আৰু মুছলমান একলগ হৈ যায় আমি ব্ৰিটিছকে অসম কণ্ট্ৰল কৰিবলৈ সক্ষম হৈ যাম অসমৰ চুকে চুকে মুছলমান সকলোকে আবু প্ৰমীলা ৰাণী ব্ৰহ্ম অসমৰ ভিতৰত रायजो राजानि नुथायखौ नुखाबाय बेखौ नुनानै आङो बेयो नोंगौ सानसे बर' बिमानि बर' जाथिनि खामानि मावबोदोंमोन बिथाङा অসমৰ ভিতৰত বড়ো ভোট আছে गोबां गांनाय 22 লাখ ভোট আছে नाथाय ব্রিটিশ বড়োসকলৰ 15 লাখ ভোট मा আছে साननानै 37 लाख बोसोर इफाले जाबाय आबसुनि बेनार 1 कोटी 12 लाख दैदेनहरनायावनो गयथै मन्त्रि जालाय 1.5 कोटी जाबाय अखमर जाबाय बे आबुआ दिनै मानो 3 लाखৰ আগত जाथिखौ फाननो আমি 50% হৈ যাও বড়ো আৰু মুছলমান মিলি এই জায়গা মই কৈছো মুছলমানসকলক অনুৰোধ কৰিছো আৰু বড়ো ভাইসকলক অনুৰোধ কৰিছো মুছলমানসকলে বড়োসকলক বিশ্বাসত লওক আৰু বড়োসকলে মুছলমানক বিশ্বাসত লওক তেতিয়াহ'লে আমি বিজেপি দিয়া আমি অসম ৰাজ্য সভাপতিৰ आइजो माहारिया बेयाव 80%आनो आइजो माहारि मानो होनबा आब'नि सायाव जोबोद दुखु मोनदों दिनै आन्दोलन खालामदों आबसुआ नंखाय फोलायनानै लाबोदों होननानै बिथाङा बिबुंथि होबाय थादों नाथाय जोबोद दुखुनांथाव जों रायजो राजाखौ मालाबाबो आबसुआ थगायनानै लांफेरा आरो इउपिफोराबो थगायनानै मालाबाबो मेलेम Berapa isu kita sudah? Wah!